हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोननै गेदेरथार सोंथिनि सायाव फिननाय होनो नागिरदों आरो बेखौ आसाम सरकार एबा दानि जिहेतु बावैसो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोसावदों जाय बाथ्राखौ बे सोंथिनि गिबि सोंथिया जादों जे आसामाव लकडाउन जाफिनगोन नामा दा बिनि सायाव गोबांनावनो सोंथि सिखारबाय थादोंमोन दा बे बेलायाव बिथाङा बुंदों जे लकडाउननि सायाव दासिम सरकारा जेबो साननाय जायाखै अदेबानि फैगौ गोदान सरकारा जुदि फैनानै सरकार दाखांनायनि उनावहाय माबा मोनसे डिसिसन लायोबा बियो उननि बाथ्रा दा बेखौ बिथाङा फोरमायदों आरो बिनि उनावहाय नेक्स्टआव मोनसे गेदेरथार सोंथिया जोंनि गेजेराव फैदोंमोन बे जाहैबाय जे सेबाजों खुंजानो गोनां एसएसएलसि एग्जाम जिहेतु देग्लायनि 2021नि दा बियो फैगौ 11 मेनिफ्राय जागोन दा बे मेयाव जानो गोनां एग्जामा जागोन ना जाया दा बिनि सायावबो गोबांनावनो सोंथि सिखारबाय थादोंमोन दा बिनि बेलायावबो बिथाङा गोबां नङाबाबो खेबसेयैनो रोखा खालामना होखादों जे बिथाङा दासिम आसाम सरकारा बिनि सायाव जेबो लाथ'नाय जायाखै एबा मडेल कड अफ कन्डाक्ट जानानै दङ बेनि थाखायनो बेखौ सेबानि सायाव हगारना होदों आरो सेबाया जुदि लानो बा लाया दा बिनि डिसिसनखौ सेबायासो लानो नांगोन होनदों आरो बे सेबाया गासैबो एडुकेसनेल इनस्टिटिउसनफोरजों एबा फैगौ गोदान सरकार दानाय जिहेतु फैगोन दा बे सरकारजों जयै डिसकास खालामलायनानै सेबाया बेखौ माबा मोनसे लागोन आरो दा बिनि सायाव बिथाङा बुंदों नाथाय दासिम थानाय मडेल कड अफ कन्डाक्ट एबा दाखिनि समाव सेबानि एग्जामनि सोमोन्दै जेबो डिसिसन लानाय जायाखै होनदों आरो बिथाङा बुंदों जे एग्जामा जानाया मोजां बेखौ बिथाङा बुंदों बेनिखायनो एग्जाम केन्सेल जानायनि सायाव गोबाङानो सानबाय थादोंमोन दा बेयाव एग्जामा केन्सेल जाया एग्जाम केन्सेल जानायनि दासिम जेबो रायलायथ'नाय जायाखै बेखौ रोखा खालामनानै होदों आरो बेखौ जुदि एग्जाम केन्सेल जागोनबा बेखौ सेबायासो डिक्लेयार खालामनानै होगोन बेखौ बुंदों बिथाङा बेनि थाखायनो जोङो फरायसाफ्रा साननो नाङा दे सेबानि एग्जामा एबा मेट्रिक एग्जामा थानाय नङा दा बेखौ साननो नाङा गुबुन गुबुन रायजोफोरनिखौ रुजुनो नाङा बा पस्टपन जाबाय बेबायदिबो साननो नाङा दासिम जेबो पस्टपन एबा गुबुन माबा मोनसेनि साननाय जायाखै होनदों दा बे आसामाव जोंनिया दासिम एसेग्राबनाखि माने कर'नानि स्प्रेडआ बारा जाथ'वाखै गुबुननि रुजुनायाव बेखायनो बेबायदि सोलिथ'वाखै आरो दा जोंनाव सरकाराबो गैथ'वा बेनि थाखायनो साननो गोनां दा नोंथांमोना खोनासंना लाबानो जाबाय बिथांनि रावैनो प्रयोजनीयता আহি পৰিছে লকডাউন বা কাৰ্টেলমেণ্ট এইবিলাকৰ আমাৰ কোনো পৰিকল্পনা নাই সেৱাক আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে অভিভাৱক আৰু শিক্ষকসকলৰ লগত অহা 10 দিনত কথা পাতিবৰ কাৰণে আৰু নতুন চৰকাৰ আহিলে যাতে মেট্ৰিকৰ ওপৰত এটা সিদ্ধান্ত ল'ব পাৰে কিন্তু মডেল কোড অফ কণ্ডাক্ট থকা অৱস্থাত আৰু এখন আহিবলগীয়া চৰকাৰ আহিবলগীয়া সময়ত আমি বহুত ডাঙৰ সিদ্ধান্ত লোৱা উচিত নহয় আৰু তাৰ পৰিপ্ৰেক্ষিতত আমি সেৱাক কৈছোঁ যে আপোনালোকে শিক্ষক আৰু অভিভাৱকসকলৰ লগত কথা পাতি ইয়াৰ পজিটিভ আৰু নিগেটিভ দুইটাই আকলন কৰি যিয়ে আপোনালোকৰ প্ৰতিবেদন হয় নতুন চৰকাৰখনৰ হাতত দিব যাতে বাই 4th or 5th মে দে কেন এনাউন্স এ ডিচিশ্যন সেইকাৰণে আমাৰ এইকেইটা দিনত আমি এইটো যেহেতু এখন চৰকাৰৰ জায়গাত নতুন চৰকাৰ নতুন ধৰণে আহিব আমি মেট্ৰিকৰ ওপৰত আমি একো সিদ্ধান্ত ল'ব খোজা নাই